थाम्बनेलनि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ सल'खौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, दा आं जायगायाव सफैबाय। नोंथांमोना बेखिनि पेन्डेलफोरखौ नायनो हागोन आरोना। नोंथांमोना आं जे हायो जेसेबां नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दा जायगायाथ' बिराद मोजां दङ, माने टाउनशिपआवसो सफैनाय नालाय जायगायाथ' बिराद मोजां जाखायो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा आङो बेखिनियावनो सफैबाय। नोंथांमोना पेन्डेलखौ आं नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन आरोना। लोगोफोर नायलांबाय थादो बिदिनो। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दा नोंथांमोना बेसेबां हायो जेसेबां देखायनो नाजागोन आङो। नै बिथिं माने जाग्रा जागोन आरोना लोगोफोर, बिराद मोजां साजायदोंलै खिन्थु। बिथिं जाग्रा जागोन। बिथाङा दांथलनि, ओमफ्राय बिथाङा जाहैबाय बङाइगावनि सुमित। देलायना थांगासिनो दङ। दा जोङो नै मन्दिराव मोनफैबाय आरोना, बेयावनो लांफैबाय दैखौ। टाउनशिपनि मन्दिरा बेनो। दा जोङो दसे जिरायथ'बाय, मेंबाय आरोना।